खुलुमबाय बड'लेण्ड साबजेक्ट चेनेलाव नोंथांखौ बयखौबो बरायबाय। दिनैनि फार्स्ट साबजेक्टआनो जाहैबाय सा सानजा भारतनि सानै गेलेगिरिफोरा अर्जुन बान्थानि थाखाय सायख'जाबाय। आसामनि आइजो बक्सार लाभलिना बरग'हाइ आरो मणिपुरनि आइजो वेटलिफ्टार मीराबाई चानुआ देग्लायनि अर्जुन बान्थानि थाखाय सायख'जाबाय। भारतनि गासै सा 29 गेलेगिरि सायख'जानायनि फारिलाइयाव बिसोर सानैयाबो जायगा आवग्रिनो हायो। मख'नो गोनांदि बेनि सिगां आसामनि साबा गुबुन गुबुन गेलेगिरिफोरा अर्जुन बान्था मोनखांबाय। बिसोरनो जाहैबाय फारियै भगेश्वर बरुवा, हिमा दास, शिवा थाप्पा, मनालिसा मेहता आरो जयन्त तालुकदार। बबेखानि लाभलिना बरग'हाइआ अर्जुन बान्थानि थाखाय सायख'जानायनि उनाव अल आसाम बक्सिं एस'सिएशनआ रंजानाय फोरमायदों। नैथियाव दङ ब्रैथि दैजिं फोरबोआ 2020 मायथाइनि मोनबा खोलोबआव वाव एसिया एवार्ड बान्था आवग्रिनो हादों। आसाम सरकारनि दावबायनाय बिफान आरो बिटिसि खुंथायनि जुथायै बानजायनायाव चिरां जिल्लानि आइ दैसानि बिखायाव हाग्रामा दालां सेराव 2019 निफ्राय 2020 मायथाइनि डिसेम्बरनिफ्राय जानुवारि दानाव चिरां जिल्ला खुंथाय आरो दैजिं फोरबो खुंफुंग्रा आफादनि हेफाजाबाव खुंनाय ब्रैथि दैजिं फोरबोआ 2020 मायथाइनि मोनबा खोलोबआव वाव एसिया एवार्ड बान्था आवग्रिनो हादों। बयनिबो गोसोआव रंजाथाइनि आबिरजों जाफुंसारनाय खुंगा ब्रैथि दैजिं फोरबोआ भारतजों लोगोसे गुबुन गुबुन हादरनि सा 12,000 दावबायारिफोरा दावबायफैदों बे बोसोराव आरो वाव एसिया एवार्ड 2020 मायथाइयाव मोनबा बान्था आवग्रिनो हादों। थामथियाव दङ तिनसुकियायाव सासे 52 बोसोर बैसोनि सुबुंखौ सा 10 सुबुंफोरा बुनानै बुथारो। तिनसुकियायाव मोनसे दुखुनांथाव जाथाया जालाङो। तिनसुकिया जिल्ला बरदुमसा पुलिस थानानि सिङाव थानाय हलंगताबारिनि थागिबि 52 बोसोर बैसोनि भुपेन गगৈखौ गासै सा 10 सुबुंफोरा बुनानै बुथारो। मिथिनाय बादिब्ला भुपेन गगৈआ न' खाथिनि सासे लाइमोनजों सोलोंथाइखौ लानानै एसे एना एनि जादोंमोन, जायखौ लानानै बे लाइमोनजों गासै सा 10 सुबुंफोरा भुपेनखौ गाग्लोबो। बे जाथायनि उनाव भुपेनखौ ओनसोलनि देहा फाहामसालियाव थिसनदोंमोन, नाथाय बिथांनि देहानि हालोदखौ नोजोर होनानै डिब्रुगड़नि AMCH देहा फाहामसालियाव थिसनो, नाथाय गोब्राब हालोदनि थाखाय बिथाङा गावनि बेसेन गोसा जिउखौ खोमानो गोनां जायो। बे जाथायनि उनाव पुलिसआ दायनिगिरिफोर फारियै सनेश्वर शइकिया, रबिन शइकिया, लासित शइकिया, प्रदीप शइकिया, जगत शइकिया, अनन्द शइकिया, सुरजित शइकिया आरो लाइमोन बेनिनो सानै दायनिगिरिफोर देबजित शइकिया आरो बिट्टुपन शइकियाया खारखोमायो। ब्रैथियाव दङ सुशांत सिंह थैनायनि जाथायखौ सुप्रिम कर्टआ CBI इनकुवारि खालामनो गनायथि होबाय। फावखुंगुर सुशांत सिंह थैनायनि जाथाया दाननै जालांबाय, नाथाय दासिमबो रोखा जायाखै दि बियो गावखौ फोजोबस्रांना लादोंना सोरबा बुथारदों। गोबाव समनिफ्रायनो बिथांनि नखरनि सोद्रोमाफोरजों लोगोसे बिथांनि अनसायगिरिफ्रा सुप्रिम कर्टखौ सुशांत सिंह थैनायनि जाथायखौ इनकुवारि खालामनो थाखाय CBI नो गथायनांगौनि समाजारि बिजोंनि गेजेरजों दाबि दैखांगासिनो दङ। बे समावनो सुप्रिम कर्टआ सुशांत सिंह थैनायनि जाथायखौ CBI नो गथायबाय। बे खौराङा सुराङाव फैनाय लोगो लोगोनो बलिउडनि माखासे फाव खालामगिरि जेरै अक्षय कुमार, कंगना रानावत मोना टुइटारनि गेजेरजों रंजानाय फोरमायदों। बाथियाव दङ काजिरङानिफ्राय बोखांनाय गान्दा फिसाया थैबाय। काजिरङानिफ्राय बोखांनाय गान्दा फिसाया एनिमिया बेरामाव गोग्लैनानै बेनि खावसे बाहागो मोदोमानो पेरालाइज जाना दंखायोमोन होनना रायजोनि भेटेनारि डक्टर शामसुल आलीआ बुंदों। मख'नो गोनांदि हाग्रा बिफान आरो सेन्टर फर वाइल्डलाइफ रिहेबिलिटेशन एन्ड कनजारभेशननि जथायै टीमआ थांनाय 15 आगस्ट खालारखालि काजिरङा हादरारि हाग्रामानिफ्राय जब्रा जानाय मासे गान्दा फिसाखौ बोखांनो हादोंमोन। दिनैनि रादाबा एसेनोसै। नोंथांमोना जुदि आंनि चेनेलखौ दासिमबो साबस्क्राइब खालामाखै, अन्नानै साबस्क्राइब खालाम। गोजोन्थों।